तो दायो आङो जोंहानि आदिबासी फोथाराव फैदों माने बेयो बैजा साइडआव बेक साइड ना आदिबासी गामि जायो बेनिफ्राय बेजाय जों बेजाय साइडआव जोंनि गामि आरोना जोंहानि न'आबो बेजाय साइडआवनो दं ओमफ्राय जोंहा खोथिया फोनाया जोंहानि न'नि बैजा साइडआव दा आङो बेजाय दस्रा साइडआव फैनानै दं बेयाव 2 बिगा दं बारा गैया बेजाय साइडआव बेनिफ्राय आङो खाथियावनो आदिबासी सासे आरोना ट्रेक्टर हेवगासिनो दंमोन जोंहानि खाथियाव बेनिफ्राय आं बेखौ हेवनो होखाबाय बेनिफ्राय बिगासेयाव 400 खालाय बिदों बेजाय 2 बिगा दंना 800 बिदों आरोना गासै नै बे जायगाया सिमा बेनिफ्राय बेजाय आदिबासीनि बेजाय 2 बिगा दं बेनिफ्राय बेनि गोथाङा जोंहानि बेजाय 2 बिगा दं ओमफ्राय बेनो सिमा आरो गेजेराव बेयो जाय 2 बिगा जोंहानि बेयो सिमा बेजाय माने आदिबासी ट्रेक्टर एवगासिनो दं बिसोरनि गावसानिखौ बे हाखौ जोंहा आगोलावनो दै गोबावथार जाबाय खमसे खम 6-7-8 बोसोरसो जाबाय नामाथाय आं बेखौ बारा मिथिला जिखिजाया 8 बोसोरसो जाबाय जानांगौ बेखौ बायनाय आरोना आगोलावनो बायदोंमोन ओमफ्राय बिगासेयाव 13,000 खालायोमोन बे हाया आगोलाव आरोना गोबाव आगोलाव बेनिफ्राय आजिखालिथ' 13,000आव बिगासे हा मालाबाबो मोनखानाय नंला बेनिफ्राय 2 बिगाजों 26,000आव बायदोंमोन 2 बिगायाव आरोना 26,000ल'मोन नाथाय आजिखालिथ' 2 बिगा नङा आधा बिगायाव 26 होबाबो मोननाय नङा बे जोंहा बायनाय हाया आदिबासीनिखामोन आरोना आगोलनिफ्रायनो माने आदिबासीनिफ्रायनो बायदो जोंहा बेनिफ्राय बिराद मोजां आरोना बे आगोल समाव जायफोरा बायदों आजिखालिथ' रावबो हा फानला बायोल' स' बे समाव बोरैबा लाखिनो हाबाय माने खम दामाव लाखिबाय खम दामब्लाबो थेवब्लाबो माने 26,000आ बहुद खामोन आगोलाव माने 26,000आ ओरैनो दा जेसेबां 1 लाखनि खाथियाव जाहैगोन आरो 26आ आगोलना नोंथांमोनाथ' मिथिखायो जिखि जादोला आं दा न'आव थांना फैनि दै गाबावनांबायसो न'आव थांनानै आं फैसा लानानै होफैखादोंसै माने लोगो मोनबायबो थायाना बे दस्रा गामिनिसो ट्रेक्टर हेवग्रायाबो बेलासिनि दसे बेरायनो फैदों गोबाव सम जाबाय नालाय बेरायाखै स' बेनिखायनो लेस्ट लानानै फैदों आं मोनसे जानो होननानै माने बेरायनायाव स' गोबाव सम जाबाय आङो बेरायाखैबोमोन ओमफ्राय न'आवनो दंगासिनोमोन ब्लग भिडिअबो बानायाखै दा साननैसो नोंथांमोनाथ' मिथिखायो थ' दिनै बेरायनो होननानै फैदों आरोना ओमफ्राय बे लामाया आंनि फेभरेट लामा दै आगोलनिफ्रायनो आं बेयाव गोबां भिडिअ बानायबोबाय ओमफ्राय बेरायनो होनबाथाय आं बे लामायाव बिराद मोजां मोनो मानोना गासैथिंबो खुलाना जायगाया ओमफ्राय थान्दा जोबोर मोजां दा बे जायगायाव बोथोरा अखा हाहां जानो नागिरगासिनो माने खोमसि जादों दै बिरादनो दहाय साननिफ्रायनो अखा हानो थाखाय जोमै खागासिनो दं बेनिखायनो माने बारा क्लियार नुनाय नङा बे भिडिअखौ माने बे ससेखौ आरोना ओमफ्राय गासैबो गायजोब्बाय मानसिफ्रा ओमफ्राय जोंना गायनाया जायाखै साननैसोनि उनाव जोंहाबो गायदोंसै दा खोथिया एसे जौदों दाखालि 20 दिनल' जादों दासो पावार बेंकबो लानानै फैखादों आङो मानोना कारेन्ट गैयामोन कारेन्ट दंमोन खिन्थु आं चार्ज होआखैमोन बेनिखायनो आं दा लागासिनो दं बेखौ स' दायो जोङो बेरायनानै फैखांबाय बिनिफ्राय जोङो माने बाइकखौ चेन्ज खालामनो होननानै बुंदों दै आंनि यामाहा एसेटजों बिनिफ्राय बेनि डिस्कभारजों चेन्ज खालामनो होननानै बुंदों आरोना थ' नोंथांमोना नायनानै लाबानो जाबाय चेन्ज खालामनांगौ ना खालामनाङा बाइकखौ जोङो नैबे गंसेया आंनि बाइक दै बेनिफ्राय नोंथांमोनाथ' नुबाय थाखायो आंनि बाइकखौ बेनिफ्राय नैबेजों आंजों माने बेनि डिस्कभारजों आंनि बाइकजों सोलायनो नागिरदों नोंथांमोना बुंलाय माने डिस्कभारजों सोलायनांगौना नाङा आंनि बाइकखौ आङो सोलायनोबो गोसो जादों खिन्थु सोलायनोबो गोसो जायाखै आरोना आरो भिडिअआ नेक्स्ट टाइमनिफ्राय एसे गोलाव फैसिगोन जुदि सोरबाफोर आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबाथाय साबस्क्राइब खालामनानै लाबानो जाबाय